गहपुरा UPPLनि एखुथा बिसायख'थि फोसावदिं मोनफ्रोम राजखान्थि दैदेनगिरिफोरानो गोख्रों जादों बिसायख'थि फोसावदिंनि भटारफोरनि गोसो जै खालामनो थाखाय गोबां सोलो बाहायदों बिजाथिफोरा सोरबा गेदेर जथुम खुंदों बियाबनि गेजेरजों आरो सोरबाया लामा जथुमनि गेजेरजों बिसायख'थिनि फोसावदिं सालायदों बिजाथिफोरा बेनि सोलायै गहपुरनि UPPLनि बिजाथिया बाजार गलाफोराव थांनानै भटारफोरखौ लोगो हमनानै भट बिनायखौ नुनो मोनदों बे नुथायानो जादों गहपुर सीमानि ककिला बाजारनि बिटिआरनि सुबुं जानायनि उनावबो गिबि खेबनि थाखाय 79 नं गहपुर विधानसभा बियाबाव UPPL दोलोआ नित्यानन्द बसुमतारीखौ बिजाथि होदों आरो बेबायदिनो नित्यानन्द बसुमतारीया एखुथा महराव बिसायख'थि फोसावदिं खालामदों बीजेपी कांग्रेसनि दावहानि गेजेरावनो UPPLआ देरहागोन आरो मिनिगोन होनना बिबुंथि खालामो बिजाथि नित्यानन्द बसुमतारीया आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों मानोबा जोङो ककिला सेन्टाराव दिनै UPPL दोलोनि जानानै जोङो बिसायख'थि फोसावदिं मोनसे जों हानजा सुरदोंमोन बाव गासैबो मानसिफ्रा गोजोन आरो खुसियै जोंखौ बरायना लानाय नुनो मोनदों आरो जोङो माने गोजोननाय मोनदों जे बर'नि सासेल' गिबि खेबनि बिजाथि हिसाबै आंखौ सायख'नायखाय आरो दिनै गहपुरनि गासैबो रायजो राजाफ्रा बिटिआरआव हाबखांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बर'नो भट होजेननो मोनसिगोन आरो बेबो थांनाय बाराव जेहेतुके जोंना गहपुरनि थागिबि केन्डिडेट नङामोन बिजाथिया खिन्थु गहपुरावनो जोनोम जानाय